फरेस्ट अफिसर मथा-मथि आर्म्सफोरखौबो सावनानै गालांदों आरो भिडिअनि फुटेजाव नुखाबाय फरेस्ट केम्पखौ गाग्लोबदों फरेस्टारफोरनि सायाव गाग्लोबदों पुलिसफोरनि सायाव गाग्लोबदों पाब्लिक मानसिया आयेनखौ आखायाव लानो हानाय अधिकार गैया सरकारि हाथियारखौ सरकारि अफिस सिंनिफ्राय पाब्लिक मानसिया बाहेरायाव लाबोनो थाखाय अधिकार गैया जायफ्रा न' सिंनिफ्राय हाथियारखौ लानानै बाहेरायाव ओंखारबोदों सोरगिदिं मिडियानि मानसि थाङोमोनब्ला हयथ' हाथियारखौ लानानै खारगौमोन खोमा आरो जायफोर बे दिनैनि जाथायखौ खालायदों बै मानसिफ्रा बर' मानसि जानायमोनब्ला 10 जननिफ्राय 50 जन पुलिसनि गुलिजों बर' मानसिया दिनै नांजागौमोन आखायाव हाथियार लानानै ओंखारबोदों न' सिंनिफ्राय सरकारि हाथियारखौ लोगो लोगो एरेस्ट आरो लोगो लोगो जायफोर फरेस्ट केम्पखौ गाग्लोबदों बिथांमोना लोगो लोगो एरेस्ट जागौमोन बर' मानसि जानायमोनब्ला दिल्लीनिफ्राय गुवाहाटीनिफ्राय लोगो लोगो कार्फिउ लोगो लोगो एरेस्ट अर्डार हरगौमोन जेनेबा फुंनि खैथासोनिफ्राय जायामोन ओरैनो आदा 9टा साराय 9टासोनि गेजेराव जादों ओमफ्राय जेनेबा मा खेत्रनिफ्राय बेबायदि जाबोदावा जेनेबा जानाया जाहैबाय मैया जइन्ट पेट्रलिं डिउटि थांदोंमोन नालाय जिअखौ गासैबो चिरां डिभिजननि जेसेबांनाखि रेन्ज अफिस दं गासैबो स्टाफखौ लानानैहाय जइन्ट पेट्रलिं डिउटि थांनायावहाय गोदानै सानथाम सानब्रैनि आगोलसो हादान एवनानैहाय प्लास्टिकनि न' खोनानै थानाय नुदों आच्छा बेखौ नुनायखाय मानो गानदों होनना बिसोरखौ सोंनो थाखाय लाबोनाय जादोंमोन रेन्ज अफिसाव ओमफ्राय लाबोबाय नालाय माखासे नियम थायोना सोंनाय फिननाय खालामनानैहाय मेडिकेल सिडिकेल खालामना हगारफिननायनि मोनसे प्रसेस थायो नालाय जोंनियाव बेबायदि जोङो हगारफिनगोन बा माबा मोनसे मायाव मासावहाय माबानाय जागोन होननानैहाय बिसोरखौ बुंनानै मेडिकेल खालामनानै उनावहाय हगार हरनो होननानैहाय दोनदोंमोन बे समावनो बिसोरो मा सानखो बिसोर दस्रा रखम सानबाय मैया मोनायावबो बिदिनो फैबाय गाबोन फैदो होनना दाहाय लांदो होनना बुंनायाव बुजियाखिसै दिनै फुङाव फैनानै बिदि खालामबाय आरो ओरैनो गारिया गंबेसेसो खामखो ओरैनो गारिया ओरैनो डिपार्टमेन्टेल गंनै ओमफ्राय प्राइभेट स्टाफनि गंब्रै ओमफ्राय डेमेज जानाय बहुद दङ देखायनाय सावनाय बाइक टाइक बेफोरखौ दाबो बबे सोरनि मोजाङै मा जायाखै जेनेबा ओमफ्राय आर्म्सफोरखौबो माखासे आर्म्सआथ' सावजोब्बाय जाहैबाय बे गंब्रै गंबासो आर्म्सखौ सावबाय ओमफ्राय माखासेखौ आं बुंनो हानाय मा जानानै दं हिसाब मोनाखै ना ओमफ्राय दुखुनांथाव बाथ्रा दा गोबां डेमेज जाबाय जानायाथ' नुखाबाय ओमफ्राय मानसिया माबाफोर खुलिफोर जादों नामा दा ओरैनो मानसियाथ' बे अन्थाइ खुला खुलि मानायावहाय सानै साथामसो आघात जादों सोरनाबा खर'आव नांबाय सोरनाबा आखायाव नांबाय सोरनाबा खावलायाव नांबाय बेयावबो सावदों आरो गारिखौहाय नै फुरा साफा सावना गालांबाय नै बेबायदि खालामजोबखादों नै साइकेलबो दंमोन दा बिदि आरोखि गारि गंबेसेसो माबाखोथाय ए गंबा ने बे गारिया गोदानमोन ने आच्छा औ दा बेथ' फरेस्ट अफिस माने आयो बिदि जोबखानाया दा बेबायदि आरोखि ना ओमफ्राय माबा माबिबो लांदों नामा बिसोर बिदिसो जाहैबाय ना होनब्लालाय मानसिया ओमफ्राय दा माबाफोर जखम जादों नामा सासे खर'आव नांजादों सानै साथामसो ओरै बिखुङाव बुजादों आरोखि ना खोनास्लाबैयाव बिदि जादों दा नैबे आर्म्सफोरखौ सावदों जाहैबाय ना सिङाव नायजागोन नामा एसे डेमेज जानायफोरखौ औ दे बिदिला नायनि आदा बेफोर बे बाइकमोन ने स्कुटिमोन नै बिदि सावजोब्बाय ने फुरा सावनानै दोनजोब्बाय नै दा नै बे गैजोबखालि आरोखि नै बे बुस्थुआ नै साफा बेनिफ्राय जोबखाबाय ने नै ओरैहायबो नै गारिया फुरा बेयावबो नै आं एसे ओरैहाय नायनि सिङाजों होद आरो नै बथल गोबाय गोजा बौगोनसो नै मथा-मथि साफा आरोखि आं दहन फैगौमोन माने आं सनाव जेबो नुफैयाखिसै नोंथांमोना सिगांनि भिडिअफ्रा नुखाबाय ओमफ्राय गामियाव हाबा थानायलाय बे हिसाबै सफैयाखै आरो माला नाजागौमोन आंबो एसे फैनोहाय दा बेबायदि डेमेज जोबसै आरोखि ना फुरा जेबो बुस्थु गैला आरोखि नै बेफोरबो साफा बुख्रेबजोबखाबाय दा बेबायदि आरोखि नै मथा-मथि सेस डेमेज आरोखि नै सेस मथा-मथि साफा खालाया जेबो बुस्थु गैखा ए नै बेलाय मथा-मथि सेस
बेयावबो ए बथला बगोनलै ग्लास गोजानाय बगोन नै ए माबा नै फुरा बिदि आरोखि गारियाथ' गारिखासै नै खामजोबखाबाय आरो बेयावबो बेयाव उन्दुयोमोनदां नै फुरा डेमेज आरोखि नै दा बेबायदि आरोखि साफा नै गोजौआवबो साफा जाजोबदों मथा मथि आं गोजौआव थांनि नायलांबाय थानो हागोन माबायदि जादों मथा मथि गोजौआव नै गोजौआवथ' माबायाखै होनदां आं गाहायावनो नायनि मथा मथि जेबो बुस्थु गैला आरो सेस नै दा बिदि आरोखि আৰু এই দৃশ্যটো দেখুৱাইছো ভাঙি চিঙি আচলতে শেষ কৰি পেলোৱা হৈছে ফৰেষ্ট অফিচৰ मथा मथि आर्मसफोरखौबो सावनानै गालांदों आरो गारि अग्निसंযোগ কৰা হয় नै गारिया साफा सेस गारियाबो खामजोब्बाय आरो नै बेलथायजोबखादों नै फुरा नै बेबो दा बाहायगौ दं मानसिफ्राथ' जेनेबा खारनानै गबाय खारनाब्लाथ' गिनांगौमोन दा बिदि आरोखि दा बेबायदि आरोखि আৰু মাতো জনাইছো সাংবাদিকৰ গাড়ীও नै फुरा बिदि जाजोब्बाय आरोखि नै सलाराबो साफा बुख्रेबजोबखाबाय नै बेलाय बे सलारमोन नै गैला साफा बुख्रेबजोब्बाय आरो नै बिदि आरोखि दा आंबो एसे नायफैबाय नै बिदि दाथ' फुरा प्रसासननिफ्राय सिकिउरिटि फैजोब्बाय आरो माने दा गैथ'ले आरोखि दावरावआ जाथ'वाखिसै जानायाथ' दा बेबायदि आरोखि बेयावबो बाइकआ साफा जाखाबाय नै बेनो लामाया सामथाइबारिजों दावखोबोनानै बे गारिया गारि थांबाय जाहैबाय दा फुरा जेरैबो माबाजोब्बाय आरो बेंनानै थाजोब्बाय प्रसासननिफ्राय दा बिदि आरोखि नै ओरै गोजौआवबो फुरा बुखाजोबदों ने आदा ने गोजौआवबो ने दा आं एसे गोजौआवहाय नायनि माबायदि डेमेज जादों मथा मथि जेबो बुस्थु गैखालायनोलै ओंखारगौ खाद्रा नै सेस साफा नै नायजायालै होस जेबो बुस्थु गैया नै डेमेजजोब नै फुरा नै सेस दा बिदि आरोखि नै दा बेखौनो आङो नोंथांमोननो मोजाङै देखायबाय माबायदि मा जादों माबायदि डेमेज जादों नै मथा मथि साफाखा आरोखि जेबो बुस्थु गैखाया नै मोनसे रुम दं साफाजोब आरो मथा मथि जेबो मोनसेबो बुस्थु मोजां गैला आरोखि दा बिदि ओमफ्राय आङो नोंथांमोननोहाय भिडिअनि गेजेरजोंहाय देखायबाय माने गोबाङानो नायनो एक्साइटेड जायो नालाय माब्रै जादों माब्रै जायाखै बे हिसाबैनो आं एसे भिडिअ लानाय जाबाय आरो रानाय एसेफ्रा गोजौआवबो ओमफ्राय बैथिंजाय अमा दाना हौरिबो एक्सुवेलि प्रथमाव मा जाग्रामोन आदा जेनेबा औ औ दा बेबायदि दा बिदि आरोखि नै दा माने निस्सय खोनाबाय हाग्रा दानस्रांनाय जेरै हाग्राफोरखौ दानस्रांनायखौ नुनानै आयेन बेरेखा दानस्रांनायखौ नुनानै फरेस्ट बिफाननिफ्राय हमना लाबोदोंमोन जाहैबाय ओमफ्राय दा नै बिनि पारपसावनो नैबे साफा आरोखि दा न'खौ नै ओरैजोंबो जानांगौ आं एसे नायनि नोंथांमोनाबो नायलांफानो हागोन आरो ना नै फुरा बेबो आरोखि साफा जोबखानाय बेबो गारियाबो नै ग्लास थास बुफायजोबखाबाय नै गैखालाय जेबो बुस्थु नै ओमफ्राय आं नैयावहाय देखायबावनि माजान नै फुरा जोबखा आरोखि मोनसेबो बुस्थु गैया नै आयै
अन्थाइफ्रा बेफोरबा गिदिर दंफैनो सयथिबायजों नांजानांगौला मानसिया देरखानायमोन माथो नै होद दा बेबायदि आरोखि नै हा मथा मथि नै ओरै गारि थारि बुख्रेबलाबायलांजोबदों नैयावबो नै बाइकआ बेलाय नै मथा मथि साफाजोब आरोखि मोनसेबो माबा गैया नै एकदमबारे नै सेस साफा बेयावबो नै बेबो साफाखा बेयावबो नै बेलाय नै एथाव सेस ना बिथरत बिथरत दियाव नै जेबो गैया नै फुरा नै सावजोब थोद डेन्जार जाखादों खिन्थु नै बिराद फायरिं गुला गुलि दहायथ' मेन शटआवहाय आंथ' फैनो हायाखिसै माखासे माबानि थाखायनो नै मैगं थाइगं बानलु संख्रि साफा डेमेज मथा मथि साफा नै सेस दा बेबायदि आरोखि